Hello guys, welcome back to the channel. Happy New Year. Nebe January first video 2025 ni. Da जुखामनि स्टेटासखौ गोबां सोंदोंमोन ना आं बिराद माने बिजिमोन समखौनो मोनाखै आरो आलासि दंफैयोमोन क'क्राझारनि बङाइगावनि दा दिनै सानडे दिनै बन्द ओंखायनो एसे आपडेटखौ होनसै नोंथांमोननो जे आंनि जुखामनि स्टेटासा माबादि जादों नोंथांमोननो एकदम रियेलिटी नोंथांमोननो दिनै खोन्थागोन आरो मा जादों मा जायाखै हाग्राया मानि रज'खो एम्फौआव मा मुलि होनांगौ गोबां सोंदोंना आं खोन्थागासिनो दं नोंथांमोननो दा दैखौहाय बेबादि हरो आरो नैबे बरिं दङ बाव कारेन्ट मेचिन ओमफ्राय बे डिलिभारि पाइपखौहाय आं बायबाय मोननै बायदों आङो 22 केजि बायदों आं मोनसेयाव केजियाव 140 निफ्राय 150 150 सिम लायो खमायनो रोङोबा 140 मोनो आं 140 मोनदों केजि ओमफ्राय ओरैहाय नै ओरै हरो आरो दा बैयाव ड्रेन दङ ओमफ्राय ड्रेनजों हरबा माने दैया बिराद स्पिड थाङोना ओमफ्राय जुखामा गुयो ओंखायनो बेस्ट अपसना बेजों रानो आरो बेजों रानबाथाय डाइरेक्ट दैया थाब सहैयो नङाबा बहुद टाइम लायोना सहैनो ज्राव ज्राव हरबा आरो जुखामा गुजोबगोन आरो थैनाय चान्सआ दङ ओमफ्राय नै फुख्रियाव दै सोदोंमोन एसे मानोना ना बोराय दं नालाय दा नोंथांमोना नायदो कन्डिशना माबादि जायो गोबां भिडिअ खालामदोंमोन आं माने समानो गैयामोन गाइस माने सम गैयामोन दिनैसो सानडेखाय टाइम मोनदों खालामनो दिनै मोनायाव उन्दुनाया थिग जायाखै ओंखायनो ससमा लाबाय आं मेगना एकदम ख्रेब ख्रेब होनगासिनो दङ आलासि दंमोन नालाय क'क्राझारनि आलासि दंमोन बङाइगाव दंमोन दा जुखामनि स्टेटासा माबादि जादों आं बेखौ एसे खोन्थानोसै थांनाय बारनिफ्राय देग्लाय एसे खस्थ' मोनबाय आं थांनाय बारावहाय हाग्रानि मुलि होनो हायाखैमोन देग्लाय हाग्रानि मुलि होनांसिगोन देग्लाय एकदम हाग्रा जादों दा ससे नोंथांमोननो देखायनोसै नायलांबाय थादो बे जाबाय स्टार्टिं पइन्ट बेनिफ्राय जागायबाय ओरै जुखामा जागायबाय दा दैखौहाय नै जोंहाथ' ड्रेनानो दङ बे ड्रेनजोंहाय दैखौ हरा आरो आं खोन्थाखाबायना माने ड्रेनजों हरबाथाय दैया बिराद स्पिड फैनानै जुखामाव ज्राव होनबाथाय जुखामा गुजोबगोन ना बियो होमबाथाय थैयोबो जुखामा आरो बांद्राय दै होबा ओंखायनो नैबे पाइपखौहाय नैबेजों सोबाय नै ओमफ्राय ओरै हरबाय अबाव आंहा फिसा फुख्रि दङ बेयावबो आं मैया दै हरदों दैया एसे देरबाय नै ना दंना ना फुराना ना दङ ओमफ्राय लामाया नैबे बेजों खेवनानै हाबनांगौ आरो ओरै हाबबाय नै नङाबा बोरमाया हाबगोन ना बेखौ आं दायो दोनथ'बाय जास्ट ओरैनो दोनथ'बाय ओमफ्राय नैबेखिनियाव मटर गायदों आलु गायदों दा जुखामा बेनिफ्रायसो जागायगोन एकदम ओरै जागायगोन आरो दा नै बावहाय ओरैनो जास्ट ट्रायल दैखौ होदोंमोन आरो दैखौहाय बेबादिनो एसेल' सि होनांगौ माने बुंजासे होनाङा नङाबा बे लोमबा दैया जुखामा जाथि जानानै थैयो आरो ओमफ्राय देग्लायनि प्रब्लेमा आंना मा जादों मेचिनजों गायबायना मेचिनजों गायनाया बहाबा गेप जादों नै आखाइजों गायबा साबसिन जायो आरो दा मेचिना बहाबा मिस जायो ओमफ्राय बहाबा थरथाम गाहाम हाबनाय रेकर्ड दङ दा नै थरथाम गाहाम हाबदों नै दा बेबायदि थरथाम गाहाम माने हाबदों आरो ओमफ्राय बहाबा गरनै हाबदों दा बेनो आरो नै बेखिनिया ओमफ्राय देग्लायनि जुखामा आंनिया थांनाय बारखौ नायोबा थांनाय बारा साबसिन जादों बेखिनियाव आरो ओमफ्राय बैथिंथ' जादों मोजां जानाया दा बिथिंहाय नै दाबो जौवाखै ओमफ्राय ओरै दङ नैबाव जास्ट मैया ट्रायल दै होनायदोंमोन आरो खिन्थु आं खोन्थाखाबायना रायजोखौ आरो एकदम दैखौहाय बिदि एसेल' होयो एकदम साव होआ नङाबा जुखामा जाथि जानानै थैयो दैखौ होयोबा आरो डिलिभारि पाइपजोंहाय ओरै राननांगौ माने दोनदोलाय बिदि सिबाथाय बोखारदोलाय साइडआव हरदोलाय बिदि आरो ओमफ्राय थांनाय बाराव आङो जेबो बिदिनो एम्फौनि मुलि ओमफ्राय हाग्रानि मुलि बिदि होनाङाखैमोन देग्लाय फुरा एम्फौनि मुलि होनांगोन आरो हाग्रानि मुलि होनांसिगोन माने मोनसे हायावहाय समावहाय मोजां समाव गाज्रि जायो नालाय दा ओंखायनो भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना एसे आइडिया मोनगोन दै होनाय टाइमाहाय 1 मासनि बारबा होजायो ओमफ्राय दंफांखौ नायनांगौ दंफाङा नोंना जुदि 1 फुटनि खाथियाव जाबायबा आं थांनाय बाराव 1 फुटनि खाथियाव जानायखौ होदों आरो दैखौ बांद्राय गायहोबा माने थैयो नालाय दा नै फ्राय मेचिनजों गायनाया गेजेर गेप जादों दै आं नेक्स्टआव मेचिनखौ गायला थारमाने माने अबा गेप जादों ओंखायनो आखाइजों गायबा बेस्ट जायो आखाइजों गायबाथाय माने नायजोर गायनो हायोना दा नै ओरैबायदि हाग्रा बेखिनियाव
माने हाग्रा रज'बाय आरो बाव नै ओमफ्राय बिथिंहाय हाग्रा बहाबा दं बहाबा गैया बैखिनियाव बिराद हाग्रा दङ नै बेखिनियाव हाग्रा दं नै बेखिनिया हाग्रा नुबायना जुम खालामदां बेखौ दायो मुलि लायगासिनो दं हाग्रानि जिखुनु जाया जुखामनि हाग्रानि मुलि होनबानो दखानदारा हरखागोन ओमफ्राय एम्फौ जानायनिखौ होनांगौ एम्फौ जायाबाबो होखानांगौ मानो होनबा प्रटेक्सन जायो फिथाइ दा एम्फौनि होनाया जेब्ला फिथाइ थाइहां जागोन ना बिबार बारगोन होमबासो होनांगौ दायो होनाङा आरो दा मात्र जोंनि खामानिया जाबाय दै होनांगौ दै होनाय सिगां माने इउरिया होग्रोनांगौ आरो हासारखौ दानाखौ होग्रोनांगौ इउरियाखौहाय ओमफ्राय दैखौ सारदो मालाय दैजोंहाय गोसारनानै बिफाङा थाग्रा थाग्रा जागोन आरो नायदो नै हाग्राया देन्जार हाग्रा नै बिदि हाग्रा जायाखैमोन देग्लाय मानो जाखो दा जुखामखौनो सिनायबावला नै थैखाबाय मास मोनसेनि जुखाम बियो मास मोनसेनि दाबो देराखै देग्लाय बोथोरा एसे मा होनगोन एसे बेलेग नामाथाय ओमफ्राय आखाइजों गायनायखौ खोन्थानोसै आङो जुखामखौहाय मेचिनजों गायबा गेप्स जादोंना आं खोन्थाबाय दा आखाइजों गायनाया माबायदि खिलिदों बेखौबो दा देखायनोसै बैयावहाय माने आखाइजों गायनाय दङ नैबे जाबाय आखाइजों गायनाय आखाइजों गायनाया नै फ्राय मोजां खिलिदों नैबे फ्राय आखाइजों गायनाय बिथिंहाय नै बिथिंहाय मेचिनजों गायनाय हाग्राया मानो देग्लाय एसेबां हाग्रा जाखोथाय हमनो हायासै आं दा जोंहा बिफाया हाग्रानि मुलि लायगासिनो दङ दा मा कम्पानिखौ सारगोन बेखौ दा लाबोबासो मिथिसिगोन नेक्स्ट भिडिअ मोनगोन मथा मथि आङो सप्तासे उनावहाय दैखौ होसिगोन आरो जेब्ला बियो 1 फुट जाहां जागोन ना होमबाथाय दैखौ जों होनोसै ओमफ्राय एम्फौनि होननाया एम्फौनिखौ आं थांनाय बाराव पकेट होननायखौ फ्राय नुदों मानसिफोरनावहाय पकेट होननाय कम्पानिखौ थांनाय बाराव मानसिफ्रा होदों आरो खिन्थु जोंहा एम्फौनि होनाङासै देग्लाय खिन्थु होनांगोन मानो होनबा देग्लायनि बोथोरा एसे बेलेग दा बेनो गाइस एसे आंना देग्लाय हाग्रा जाबायलै थांनाय बाराव हाग्रायानो गैयामोन देग्लाय एसे खरसा हाग्रानि मुलि बायनांसिगोन ओमफ्राय नेक्स्ट दै सारनाय भिडिअ नोंथांमोननो खोन्थागोन आं आंहा गासैबो रेडिखा मेचिन दंखायो दै पाइप दंखायो बेरायाथ' नै फुरा सारो फाल्लो जाखाजोब्बाय दानाखौ माब्ला मा टाइमाव होनांगौ मा दानाखौ होगोन बिफांखौ माने थाग्रा खालामनो थाखाय बेखौ नोंथांमोननो फैबाय थानाय समावहाय खोन्थानोसै दिनै बे ससे भिडिअ नोंथांमोना बिराद रिकुवेस्ट खालामदोंमोन ना आपडेट नांगौ होननानै दिनै नुबाय जुखामा थांनाय बारजों एबारजों नायोबा थांनाय बाराव आंना साबसिन जादों देग्लाय एसे माने बोथोराबो बेलेगदां एसे ओमफ्राय जेसेबांनाखि रज'नांगौमोन बिफाङा रज'आसै माखासेयाव गेप्स थाबाय आरो होमबाबो लस जाया जुखामावथ' लस जाखाया 60% लाब जाखायो दा आङो हमना ला 50%खौ लाबाय लाबखौ नायनोसै गाइसमोन थेंक इउ स' माच नोंथांमोना भिडिअ नायनायनि थाखाय नेक्स्टआव नोंथांमोना लोगो मोनबावगोन